आंहा मोनसे माने जिबनाव मस्त गिदिर भुल खालामनाया जाबाय जे गभर्नर जाखांनानै 2014 आव आं सानबाय ठीक आसे आंहा पलिटिक्सआव एक्सपिरियेन्स जायाखै दाबो पलिटिक्सनि एक्सपिरियेन्सखौ लानोसै आं सानबाय आङो इलेक्सन बारायबाय आङो एमपिनि थाखाय आंनि बिसिया बारे बारे बुंदों आंखौ why are you going to contest election you are going to be absolutely distressed it's a wrong decision बुंबाय थाबाय आंखौ don't do this one आंनि बिसिखौ मानियाखिसै आङो रावखौ माने कन्टेस्ट खालामनाय आङो जिबनाव ओरैबायदि अभिज्ञता मोनसे बियो आंनि एखेबारे खुब मोनसे दुखु मोननाय लाजिनांथावथाव अभिज्ञता बियो जे कुनु दिन जिबनाव रावनिफ्राय जेबो बियाखै आङो